Good morning everyone. आं दा थांगासिनो दङ माजबाट पुलिस स्टेशन माने माजबाट पुलिस थानायाव थांगासिनो दं आरोना। Good morning everyone. आं दा थांगासिनो दङ माजबाट पुलिस स्टेशनाव माने माजबाट पुलिस थानायाव एसे खामानि दं आरोना। दाखालि बावै जोंहा बैनायजों सासे हिनजावसा बैनायनि मोजां मोननाय आरोना बेबो रुंसारि जालांबाय बैनायबो रुंसारि जालांबाय हिनजावसायाबो रुंसारि जालांबाय नैबे स्क्रिनाव होनायानो। बेनिफ्राय बिसोरजों सौग्रावनाय स्कुटिया माबानिमोन आरो दैमा सांगानि निजोम बसुमतारी होननाय दा बेबो रुंसारि जालांबाय स्कुटि सालायग्रायाबो खिन्थु गाखोफाग्राया बासिदों आरो गाखोफाग्राया दङ दायो गुबुन जाथिमोन दा बिनिनो एसे माखासे केसेसनि खोथा थायो नालाय बिनिनो सावरायनो थाखाय असि सारा लेंहरदो आरो आंखौ थानायाव। बेनिफ्राय आं दा माजबाट पुलिस थानायाव थांगासिनो दं लोगोफोर। दा नैबे टार्निंआव दिनै बिस्थिबार हाथाय जायो नालाय बिनिखायनो आङो टार्निंनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरो। आं दा थांगासिनो दङ माजबाट पुलिस स्टेशनाव माने माजबाट पुलिस थानायाव थांगासिनो दं आरोना। दिनै बिस्थिबार मैया सानसे सिगां मैयाथ' बुधबारमोन नालाय दाखालि मंगलबार थांनाय बै खनसे मंगलबाराव आरोना 1 तारिख ना मामोनथाय तारिखखौ बावलायलांबाय आङो हप्ता खनसे बारबाय माने जोंहा बैनाया रुंसारि जानाया आरोना। जोंहा बैनायजों सासे हिनजावसा दंफायोमोन रिमि बसुमतारी होननाय जोंहा बैनायनि नामाथ' देरहासार बसुमतारी जाहैबाय नालाय बे रिमि बसुमतारीयाबो रुंसारि जालांबाय आरोना। सानैबो एखे क्लासावनो फरायोमोन हायार सेकेन्डारियाव एग्जाम लिरगौमोन आरो देग्लाय बाइकजों स्कुटिजों सौग्रावलायनाय जादों। स्कुटिया जाहैबाय दैमा सांगानिमोन निजोम बसुमतारी स्कुटि सालायग्राया दा बेबो रुंसारि जाबाय आरोना निजोम बसुमतारीयाबो। बेनिफ्राय गाखोफाग्रा सासे दंमोन स्कुटियाव बे स्कुटिनिया माने गुबुन जाथिमोन दा बे बासिनानै दं आरो दा साब्रैमोन नालाय बिसोरो सानै डाबलमोन बाइकआवबो सानै स्कुटियावबो सानै। दा नै JDX-खौ लांफागोन आङो थानायाव JDX-आ मोनफैबाय नै। जों मैया माने आर्टिस्ट गेट टुगेदार प्रग्राम दं नालाय माजबाटाव बिनि आर'नाइ बायदिसिना लायदोंमोन उदालगुरियाव JDX ओमफ्राय JDX-नि बुरिबो थांदोंमोन। ओमफ्राय दा आङो माखासे केसेसनि खोथा थायो नालाय दा स्पटलि डाइरेक्ट माबा जानायखौथ' सौग्रावलायनायखौथ' रावबो मेगनजों नुथाराखै नालाय घटना जाखांनायनि उनावसो सोरबा भिडिअ खालामदों बेवहायसो आं नुनो मोनबाय आरो। बेनिफ्राय घटना जाखांनायनि उनाव आङो 45सो मिनिट थानानैसो हस्पिटालाव मोनहैखांबासो आं मोनफैदों आरोना माने रावबो खबर हरग्रा गैयाबो जाहैबाय नालाय आरो बैनायनियावबो जेबो डकुमेन्टस गैयामोन मानि बेगावबो दा मोखाङाव फुरा माने थैजों बुंफबजोब्बायमोन आरो बैनायनि मोखाङाव दा सिनायनो हायासै माखासे मानसिफ्रा दा बेनिखायनो सोरनि मानसि सोरनि मा बेखायनो थाब खबर मोनाखै आरो आङो थेवबो नाजादोंमोन बैनायखौ लाखिनो हायासै माथो खालामबावनो खाफालावनो बेनो मोनदां बेहा। दा आं थानायाव थांगासिनो आरोना लोगोफोर माजबाट पुलिस स्टेशनाव। बेनिफ्राय जाथायाथ' जाया नङा जानानै थांबाय नैबे स्क्रिनाव होनायानोमोन आरोना रिमि बसुमतारीया जिंगाबिल हालामनि सिङाव थानाय देग्लाय माने सानैबो HS फाइनाल लिरगौमोन जोंहा बैनायाबो बेबो HS फाइनाल लिरगौमोन। दा बेनो माने सोरबा बुंदों डाम्पारनि सिगां स्कुटिया अभारटेक खालामदोंमोन होननानै बुंदों दा सोरबा बुंदों मोसौखौ बारस'दोंमोन होननानै बुंदों दा सोरनि खोथाखौ लानो नङा होमबा। बे लामायाव गोबां माने प्रब्लेम जायो आरोना लोगोफोर लामाया सिदा नालाय बिनिखायनो गोबां सौग्रावलायनाय बेफोरबायदि जायो। बे लामायाव सौग्रावलायबाथाय माने जिबनानो बासिखायै बायदिखौ बांसिन नुनो मोनो जोङो बांसिन माने रुंसारि जानायखौसो बांसिन नुनो मोनो आरोना बे लामायाव। बेनिखायनो लामायाबो बिराद सिदा नालाय बेनिखायनो बिराद गोसा सालायो आरोना माखासे मानसिफ्रा। दा बैनायमोना नैबे गेट ओइ मोनसे गेटनिफ्राय फैदोंमोन आरोना बिसोर बावबाय आं मानो खोन्थानो बावबोबाय आं नोंथांमोना बै एसे आवगायनिफ्राय फैदोंमोन। जाथाय जानाय जायगायाथ' बे लामायावनो जादों आरोना बे रुपा रड होनना बुङो बेखौ एसे सिगाङाव बैहाय माने दंफां सारि दङ नोंथांमोना आं खिथालांगासिनो दङ जायगाखौ बबे जराव जानाय घटना जानाया। ओरैनो 4:17 जाबायमोन आरो टाइमा 4:17 जादों
आं नोंथांमोननो माने फुटेजखौ खिन्थानो हानाय नङा, भिडिअखौ माने देखायनो हानाय नङा आरोना। बेहाय माने माखासे थै रना रनि गनाय दं नालाय, दा बेफोर भिडिअफोरखौ इउटुबा एक्सेप्ट खालामा, गाइडलाइन स्ट्राइक नाङो, बिनि थाखायनो बेफोरखौ होनो हाया आरोना माखासे गारिजों सौग्रावलायनाय भिडिअफोरखौ। दा नायनोसै बेसेबांखिनि खामानिया आवगायो, आयेन बायदिसो थांगोन नालाय। दा बेनिखायनो आङो दा थानायाव थांगासिनो दङ। JDXआ एसे एक्सपिरियेन्स दङ बेहा, माने थानानि माखासे खामानिफोराव। दा बेनिखायनो आं JDXखौ लानानै फैदों। नैबे दंफां सारि सारि, माने बे जायगायाव आगानसेबो बाद गैया आरोना, फुरा गासिबो माने रुंसारि जानाय जायगा गोजा बियो। बिदिनो गारिजों सौग्रावनाय, सोरबा गारि गिदिरजों बाइकजों सौग्रावो, बेफोरबायदि आरोना। नैबेहायनो आरोना, नै जानाय घटना जायगाया नैबेहायनो जादों। नैबेयाव नै हेलमेट बायदिसिना बायख्लाबला जोबनाय नुदों नोंथांमोना, नै बेनो। बेनिफ्राय हिन्जावसाया बैथिं खारफालांखादों आरोना, नैबेथिंजाय रिमि बसुमतारी होननाया। बे जायगायावनो जादोंमोन लोगोफोर, नोंथांमोना नुबाय जायगाखौ। दुखुनि खोथा, माथो खालामबावनो, खाफालावनो भाग्यआवनो बिदिनो लिरनाय दंमोन खोमा बिस्रा, बेनिखायनो अबथिरा जिउ गोमानांगौ जाबाय। दा जिनाखि जोङो न'खरनि फेमिलियाथ' दुखु मोना नङा, मोनबायानो, गोबां दुखुआव दङ दाबो। थेवबो जि एसे एनै जिउ खुंनायाव सरकारनि थ्रुयै आयेन बायदियै मा मोनसे हेफाजाब मोनो, बेखौनो आङो दा माने जेसेबां हायो आङो नाजागासिनो दङ न'खरनि सुबुंफोरनो गोजोननाय लाबोनो थाखाय। दा नायनोसै, खामानिया मोजाङै मोजां जालाङोब्लाथ', साक्सेस जालाङोब्लाथ' मोजांनि खोथा, आंबो आसा खालामदों। दा जोंहा न'खरनि माने उकिल दंखायो हिसाबै, माने कर्टआव जोंहा बाजै दं आरोना, बिदिनो उकिल। बेखौनो आङो माने बेनोनो बिबान होदों। दा आं थांगासिनो पुलिस थानायाव, असि सारजों एसे रायलायनांगौ दंबावो। बे रायलायनायनि गेजेरजों दिनै सल्भ जागोन आरो, बेनिखायनो आं दा थांगासिनो दङ। दाथ' नाहरजार मोनफैबायानो, नैबेहाय माने कानबाय लाखियो आरोना, बेहाय सेना पुलिसफोर थायो फौजिनि। नैबे जाहैबाय नाहरजार होनना बुङो बे एरियाखौ। बेनिफ्राय कलेजफोरा बेहायनो दंजोबो आरो। स्पिड ब्रेकार होबाय नैबेहाय, बिदिनो बिदि जाथाया जाफ्लेबाय थानायनि थाखाय नै स्पिड ब्रेकार लागायबाय। बेहाय कलेजबो दं नालाय, कलेजआथ' माने बिथिं बेजों हाबलांबाबो मोनो, कलेज गेटआ मोननै आरोना, नैजों थांबाबो मोनो, बेनिफ्राय बिथिंबो मोनसे दङ कलेजआ, बेनो माजबाट कलेज होनना बुङो। माजबाटआव गंनै जाबाय आरो कलेजआ, बेनोमोन आं गोदो फरायनाय कलेजआ। बेनिफ्राय नैबेहाय स्पिड ब्रेकार बानायबावबाय मोनसे, नै बेहाय स्पिड ब्रेकार गैयामोन। बिदि गले गले घटना जाबाय थानायनि थाखाय बेहाय स्पिड ब्रेकार खालामनाय जाबाय आरोना, स्पिड ब्रेकार होनाय जाबाय। मोखां नाया नालाय मानसिफ्रा, गारि सालायनायफ्रा खायसे जेबो थाल लाया, बेनि थाखायनो बिदि होबाय आरो। नैबेलाय बेहायबो आरो मोनसे होबावबाय, खाथि खाथियावनो होबाय आरोना स्पिड ब्रेकारखौ, घटना जाबाय थानायनि थाखाय। जों दा पुलिस थाना मोनफैबायखौनो होनदो, नैबेजों लेफ्ट साइडजों हाबबानो मोनसिगोन जोङो। पुलिस थाना सिङावथ' भिडिअ खालामनायनि एलाउड गैया नालाय, आं दा बाइकखौ बाहेरायाव दोननानै सिङाव सारमोनजों रायज्लायहैनोसै आरो। नैबे जाहैबाय UN स्कुल, बेहायबो गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय, ओरै जोंनि साहा ओनसोलनिफ्राय फरायनो दोनफैयो गथ'फोरखौ। बेनिफ्राय नैबे मोनसे इंलिश मिडियाम स्कुल दङ, नर्थ इस्ट एकाडेमि होनना बुङो। लामाया एसे फाक्का बानायना होनायबा मोजां जासिगौमोन आरोना, अन्थाइ बाला लामा, हाद्रि गोजा। नैबेलाय नर्थ इस्ट एकाडेमि, नर्थ इस्ट एकाडेमि। बेनिफ्राय नैबे बाउन्डारियानो, नैबे वालानो गासिबो थानानि वाल गोजा आरोना। असि सारा दंना गैयाबा कल खालामनांसिगोन आङो। दहाय कल खालामखादोंमोन आं, गावलाय 9टासोआव लेंहरदोंमोन। आं एसे ओंखाम जागौ मागौ एसे लेट जाबाय आरोना। थानायाथ' मोनफैबायानो नै लोगोफोर, थानायाव मोनफैबाय आं दा। असि साराथ' दङ, नायदो माजबाट पुलिस स्टेसन, बेनो। आं दा गारिखौ बेहाय दोनसै आरोना।
आं दा थानायाव हाबनांगौ दंमोन नालाय थानायाव खामानिखौ मावनानै फैबाय आङो बेनिफ्राय दा आङो रौतायाव थांगासिनो दं आरोना रौतायाव बाइकखौ एसे सुनानै फैनि आङो ओरैनोथ' न'आवबो सुनो हायो खिन्थु गारि सुग्राफ्राव सुनाय बायदि मोजां जाया मानो होनना बुङोब्ला बिसोरो पलिस खालामनानै हरजोबो आरोना बिराद साफा सुयो दा नुगोन नोंथांमोना एकदम हाद्रि जाजोब्बायमोन आरो लबार आथा रोगानाय अबेबा लबार आथा नांनाय दंजोबो हाद्रियाथ' नांखायो दायो माने गोजां बोथोराव फुरा हाद्रि नांजोबखायो आरो अब्लाबो एसे साफा जाथों होननानै सुनो थांनो नागिरदों आरो आङो बे दालाङानो जायाखैमोन आरोना लोगोफोर बानायबाय थादोंमोन ओमफ्राय दायो कमप्लिट जाबाय माबा मोनसे खामानिफोर थाबावनो हागौ कालार सालार होनाय बेजोंनो डाइरेक्ट सर्टकाट जायो आरो डाइरेक्ट गिलाबिल मोनहैयो बे लामाया नोंथांमोनाथ' गेमस्रिखौ सिनायखायो बिथाङा दा थाइलेण्डआव दंहैयो आरोना थाइलेण्डआव बेरायनो बेनिफ्राय बिसोरनि न'आ बेजोंनो डाइरेक्ट सिदा जाखायो आरोना गिलाबिलजों बिसोरनि न' सेरजों थांगोन आं दा बेनो आरोना गेमस्रिमोननि थिनालिया सकआ गिलाबिल होनना बुङो गिलाबिल लोगोफोर गिलाबिल माने रौताथिंनिफ्राय बासजों फैयोबा गिलाबिलाव ओंखारफै होमबानो गेमस्रिमोननि न'खौ मोनगोन सोरबाफोर लोगो हमनो गोसो जादोंब्ला आरो खिन्थु मानसिया न'आव थाया गुवाहाटियावसो थायो रुमावसो थायो नैबेनो आरोना बै राइट साइडथिंजाय गारिफोरसो फैदों नामाथाय गारि फैयाखै बै स्कुटि फैबाय थानाय नुहुरदोंना खोला गालथिं बै ट्रेक्टर लाखिनाया बेखिनियावनो आरोना बिसोर न'आ ओमफ्राय आं दा थांनोसै रौताथिं थांसै आङो लोगोफोर नै हारामिफ्रा बिराद हारामि बिराद चुटिया आरोना माने आल्ट्रा ड्राइभारफोरा ओरैबायदि सेरजों लाना होयो मोजांखौनो सालायखाया नों मोजां सालायबाबो बिसोरो मोजां सालाया माब्लाबाथ' लबार लानानैसो ग्लासाव गावहरनो गोसो जायो आङो माने नों साइडजों एरायखाब्लाबो माने बिसोरो साइडजों एराया आरोना एकदम नोंनि सेरजोंसो लाफानानै होयो ओरैबायदि हारामि माने जोंखावखायो आं मालाबा आल्ट्रा ड्राइभारफोरखौ एसे मोजां सालायनांगौब्रा गावजों गाव अभारटेक खालामलायो आं दा नै दोनस्रिगार मोनबाय लोगोफोर बेनो आरोना माब्लाबा समाव नों मोजां लामाजों सालायब्लाबो माने साइडजों लाखाब्लाबो साइडजों लानायखौनो नुखायो बिसोरो थेवबो नोंनि साइडजोंसो लाना होयो बिदियावनो माखासे घटना जानो गोनां जायो सोरबा टाइमा मिलाया खरिनजों बारा इन्डिकेटार होनानै लाखानोसै आङो बिराद गोसा सालायो नङाबा गारिफ्रा मोनफैबायानो ओरै लेफ्ट साइडजों हागजेर स्कुल बेनिफ्राय बिसिनि गारि सुग्राया नैबेनो इन्डिकेटार नुदोंना नुवाखैब्रा इसोरलाय गारि सालायनायालाय बेनो आरोना नै सुगासिनो दङ RF नै गारि सुनोसैलाय नै बिथिंजाय सुगासिनो दं बुलेट सुदों स्करपिय' गोदानथार माथो बेलाय स्करपिय'आ हा नुखाबाय नोंथांमोनाथ' नै गारि सुग्राखौ आंना गारिनि अबस्थाया नायदो बिराद हाद्रि आरोना गारिखौ नायनो हागोन नोंथांमोना दायो नै मासिबां हाद्रि दङ नै माने दा दसे उनाव ओरैबायदि साफा जाजोबगोन आरोना नैबेहाय लबार आथा नांनाय दंमोन एसे बेफोरबो माने खारजोबो आरो पलिस खालामनानै हरखायो नायनो हागोन नोंथांमोना नै बेहा हाबां दं हाबां मेनेजारा हाबां मेनेजार आइरन होनाया बेसेबां होनदोंमोनलाय आइरन बै माराम खानायफोरखौ जे साफा खालामो 500 थाखाया आरो 600 जालायबाय मास मोनसेयावनो बाराय नामा दाखालिसो 500मोन मास मोनथाम मोनब्रैसो जाबाय आरो आं फैनाया ओमफ्राय दिनै आं सुनो फैदों आंनि थाखायथ' डिसकाउन्टआव होखानांगोन बिसोरो होनायाथ' डिसकाउन्टआव होखायो ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना सुनायफोरखौ नै सुबायानो सुगासिनो नै ओइ खारफालांगोनलै नै मा बुस्थु बे सेम्पु पालिस खालामना हरखायो आरोना गोदान नुखायो एकदम
बाइक गोदान बायदि नुखायो आरो ना अबेबा अबेबा बाइकफोरखौ एसे गोदान खाबाथाय आरो फुरानाबाबो पुरा गोदानानो जाखायो आरो सेकेन्ड हेन्ड डिलाराव फाननाय बायदि नुखायो ना स्करपिअ'आ दानि गोदान ओंखारनाया N8 ना मा होनोथाय बेखौ S11 लामारबाय लामारबाय दे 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 मालिक मानसि लायाबा बेफोरावनो ने स्करपिअ जोंफोराथ' साखा खबसेखौनो बायनो हागोन हायासो खबसे खबसेसो बायनांगोन ना जों बेफोर गारिफोरखौ बायनांगौबा माने साखा खबसे आयना खबसे बिदि बायलांनांगोन आरो ना होमबासो बायनो हागोन नै खौनो लाबोदो आरो बेखौबो गोदानबाबो मा जानाय हा हाबा माला लागोनब्रा हिनजावखौलाय हा माला लागोन गोसोथोनाय नांगौबा बुंहर कमेन्टफ्राव मालाय लिरना हरगोन स्करपिअ'बो दं नै बेहा लोगोफोर माने हाबांखौ सोरबाफोर फसायोबा कमेन्टआव लिरना हरब्लानो जाबाय आरो ना आं नाम्बार हरगोन रौता नैबेनो आरो ना हागजेर स्कुला हागजेर स्कुलनि सिदा सिदा नैबे हागजेर स्कुल हाई स्कुल बियो बेनिफ्राय सिदा सिदा आरो ना बिसिना बिनि नांजाबनाय नै कारफोरबो सुयो बाइकबो सुयो गारि गिदिरबो सुजोबो आरो पलिस खालामो गारिखौ दा सुखांबाय बेनिफ्राय नै फुगारगासिनो दङ जोंना बन्दुआ पलिस खालामखाबाय ना जोंजोब्बाय नै दायो नायदो साफा जाखायो आरो ना गोदान नुखायो माने पलिस खालामबाथाय गारियाथ' पुरा गोदाननि अबस्थायाव जाबाय आरो ना लोगोफोर नै सुखांजोब्बाय पलिस होखांजोब्बाय बेनिफ्राय आं दा थांनोसै पेमेन्टखौ होगोनसै पेमेन्ट होनानै थांसै आरो ना नायनो हागोन नै बेहाय माने गारि गिदिरखौ सुगासिनो दङ बिराद सुखायो आरो ना सिंनिफ्राय नै साफा जाखायो ओमफ्राय नैबे काउन्टार दायो लाखांबाय बाय थांसै आं दायो थाद' साबिया गबायना दायो आंना माने गारिया एकदम बरिया जाबाय आरो ना लोगोफोर सालायनो मोजां नाङो बिदि साफा सुबासो थांसै गोदान नांखाबाय नायदो लोगोफोर आं दा बिथिंनो थांफिनसै आरो ना माने आं दायो ओरैजाय गेलाबेल जानानै थांफिनगोन गेमस्रि मोनानि न' सेरजोंनो दायोथ' सुबाय नालाय गारिखौ एकदम बरिया खाचाक नांखायो आरो ना